गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिनाय थाबाय। दिनै जि मोनसे नटिफिकेसन ओंखारदों आंनि सायाव बा इएम बिबान गथायनायनि बेनि सायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेसिकेलि जोंनि रायजो राजा आरो जोंनि गासै ब्लकनि सोद्रोमा दैदेनगिरिफोराबो दिनैहाय गोजोननाय मोनदों। बिनि बागै एबा बिनि अनगायै रायजो राजाफ्रा बांसिन गोजोननाय मोनदों। गोबाव सम बे समस्यायाव माने मावफुं सोद्रोमा एबा इएम बिबानखौ मोनाखैमोन आरो 9 बोसोर मोनाखैमोन जायो दिनै नोंथाङा मोननो हाबाय। नोंथांमोननि सरकाराव मा बुङो? बियो जोबोद गोजोनथाव खौरां जे आवगायाव 19 इयार्स जाबाय बिटिसि आरो बिटिआरखौ लानानै सालायनाया जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गभर्नमेन्ट सालायनाया, खिन्थु दिनैसिम जोंनि बे 13 नम्बर चिराङाव इएमनि जेबो सिमांबो नुफेरनाय जायाखैमोन। ओरैनो बिपिएफनि आमोलाव 15 बोसोरा थांबाय, खिन्थु दिनै नैबे जेनाखि जोंनि ब्लकनि आसा आरो रायजो राजानि आसा बेखौ दिनै मानगोनां जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा दिनैहाय खोनासंबाय आरो बिथांनिसिम जोङो आरो आंनि बेक्तिगत जानानै आरो ब्लकनि आरो रायजो राजानि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय। जिहेतु नोंथाङा गोदान बिबान मोनबाय आरो बे समस्थिनि रायजो राजानि जेंनानि खामानि मावनांगौ नोंथांनि दायथ'आ बांसिन जाबाय, माबायदि खामानि? निस्सय बे जेंनायाथ' थाखागोन, बेनि सायाव आंबो रुजुनो थाखाय थियारि। जेखि जाया मानो समाजनि खामानिखौ मोजाङै फोथायनानै जोङो मावलांनो बेखौ नाजाबाय थादों आरो बेबो गावनि गोसोजों नङा, माखासे नेम निथि थायो, बे नेम निथिनि गेजेर बा सिङाव थानानै आं खामानिखौ मावलांगोन। आरो नोंथांनि जिखिनि वार्ड टेकिं आरो नोंथांनि बिफान माबायदि जागोन, माब्ला वार्ड टेकिंनि दिनै अफिसियेलि आंनिसिम फैथ'वाखै, खुब सम्भब थाबैनो खालामगोन मानगोनां बिटिआरनि सिएम सारा, आरो बेखौहाय अफिसियेलि जुदि हरोबा आंबो थांगोन आरो डिपार्टमेन्टनि सायाव दिनैहाय आसा खालामदों जेरैबायदि चिफ सारा गावगा खोथा होनानै दिनैहाय इएम डिपार्टमेन्टखौ आंनो होबाय, निस्सय जेरैबायदि गावगा आंनि सिगाङाव मोजां डिपार्टमेन्टखौ बुंदों होगोन बेखौ खोथाखौ लाखिगोन आरो रायजो राजानि जिनिखि आखा बेखौहाय सुफुंगोन होननानै आं फोथायनाय दं आरो गोथौ फोथायनाय दं।